आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव जि मोनसे गिख्रंथाव थासारिया आसामनि मोन 14 जि थागिबि हारि जायखौ एसटि होननानै बुङो शिड्युल ट्राइब बे हारिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय आसाम सरकारा जि मोनद' हारि आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो समाजारि बिथिङाव जौगासारनाय जि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि जि मोनसे सोलो बेफोरनि सोमोन्दै जों रायजो राजाखौ जों खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जों माब्लाबाबो आसामनि मोनद' हारिनो एसटि होनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबा मदद होआ आरो बेनि हेंथायै जों खामानि मावलांबाय थागोन जेब्लासिम आसाम सरकारा बे मोनद' हारिनो एसटि होनाय थांखिखौ बोखांनानै लाया बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां बर' हारिफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बिथांमोननि हेंथायै जोङो खामानि मावलांगोन जोंनि खोथाया स्पष्ट इंराजफोरा आरो आसामनि गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलै बिथांमोना जोंखौनो जों मोन 14 हारिखौ आसामनि थागिबि महरै बिथांमोननि सोलोंथाइखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोननि हानि मोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोननि राव बिथांमोननि जौगानायखौ रैखाथि होनो थाखायनो जोंखौ शिड्युल ट्राइब्स प्लेन होनानै बिथांमोना जोंखौ मोनसे बेबस्था खालामनानै गालांदों संबिजिरनायनि मोनसे मोनथाय होनानै गालांदों बे मोनथायखौ दिनै माखासे हारिफ्रा आसामनि माखासे बुद्धिजिबीफ्रा जोंखौ सोलो खालामनानै जोंखौ गादबनो नागिरदों जोंनि मोनथायखौ सेख'नानै लानो नागिरदों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसाबो स्पष्ट मब्लाबो जोङो मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा बेवहाय बिथांमोननि हेंथायै जों खामानि मावलांगोन बे स्पष्ट बेफोर बाथ्राखौनो जों दिनै रायजो राजानो जोङो फोरमायदों आरो रायजो राजाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि लानानै खामानि मावदों बेवहाय मदद होनो जों खावलायदों जों मिथिगौ मोनसे हारिया जुदि जौगानांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जों जौगानांगोन ओंखायनो जों रायजो राजा बिथांमोनखौबो सोलोंथाइनि बिथिङाव गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो थाखाय जोङो खावलायदों आरो समाजारि बिथिङाव जायफोर जोंनि गेना गोरोन्थि दङ बेफोरखौबो जों फोसाबनानै समाजनि जि बेबस्था बेखौबो मोजाङै सामलायलांनो थाखाय जों रायजो राजाजों सावरायदों आरो बेखिनि बाथ्राखौनो जों रायजो राजानो फोरमायनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइयाव बै समनि आफादगिरि रोंगोरा नार्जारि आथिखालाव बिथाङा राज्यो सभानि एमपि आरो बै समनि कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय 2002 मायथाइयाव बै समाव 2005 मायथाइयाव आसाम सरकारा जेब्ला बे मोनद' हारिनो एसटि होनायनि बाथ्राखौ बिथांमोना फिन एसेम्ब्लियाव दैखांदोंमोन बै समाव बे थासारिखौ लानानै बर' आरो राजबंशीनि गेजेराव मोनसे गावजों गाव नासयलायनाय गावजों गाव माने एना एनि जानाय मोनसे थासारिया सोमजिदोंमोन मानोना जों मिथिगौ क'क्राझार चिराङाव बर'फोरा कच राजबंशीफोरजों गोरोबनानै थायो नाथाय बै 2005 मायथाइयाव बे मोनसे थासारिया बर' आरो कच राजबंशीनि गेजेराव गावजों गाव नायनो हालायलायै एसटि मोनथायखौ लानानै माने बुथारलायनो नागिरनाय न' सावलायनो नागिरनाय बे मोनसे गाज्रि मोनसे थासारि सोरजिदोंमोन बै थासारिखौ जोङो सामलायनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आक्रासु अल कच स्टुडेन्ट इउनियना बड'फा हाउसआव 2002 मायथाइयाव मोनसे जोङो मिटिं खुंदोंमोन आरो बे मिटिंनि गेजेरजोंनो जों मोनसे रिजलिउसन लादोंमोन आरो रिजलिउसना 2 नम्बराव लानाय जादोंमोन बेयाव लादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा कच राजबंशी हारिनि थाखाय जि एसटिनि मोनथाय होनाय जि समस्या बेखौ जोङो सुस्रांजानायखौ लुबैयो नाथाय थाखानाय एसटि हारिनो जेबो खहा जायालासेनो जुदि एसटि मोनथायखौ होयोब्ला जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया होननानै बेयो जास्ट जोङो मोननै फरायसा आफादनि गेजेरावसो बे मोनसे जों थांखिखौ लानाय जादोंमोन बे थांखिया खुनु भेलिड नङा बेयो खुनु स्टेटनोबो हराखै जोङो बे मिरु आफादनोबो हराखै रायजो आफादनोबो हराखै बे मोननै आफादनि गेजेराव बे लानायसो मोनसे थांखिमोन बेखौ लानानै जों नुदों समाजारि बिजोङाव गोबां दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारनाय नुदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनद' हारिनि एसटि होनांगौ होननानै एनएसि हरनाय बाथ्राखौ बुंदों नाथाय बयबो रायजो राजाखौ गावनि बिबेकजों साननो थाखाय खावलायदों मानोना बेयो मोननै फरायसा आफादनि गेजेरावसो मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानो नागिरनाय जि थासारि बेखौ जोङो गैया खालामनो थाखायसो जों बे थांखिखौ लानाय जादोंमोन।